खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चिरां जिल्ला बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि जइन्ट सेक्रेटारि बिजनी डिस्ट्रिक्ट UPPLनि भाइस प्रेसिडेन्ट एबसुनि बारग' रांगिरि जीवानन्द बसुमतारी उफ्रामुं राजु बसुमतारी बिथांखौ बुथारनाय जाथाय गिबियाव जाब्रबथायजों जिउ गोमादों होननानै खौरां मोननाय जादोंमोन नाथाय जाथाया उनाव गुबुन महर लादों जाब्रबथायजों जिउ गोमानाय नङा बिथांखौ बुथारनायसो जादोंमोन जाथायनि बागै बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशना अल आसाम इंटर डिस्ट्रिक्ट फुटबल गेलेनो थाखाय आइजोफोरनि हानजा दादों जायनि कचिंआबो जागासिनो दङ कचिं जोबखांनायनि उनाव मोनानि 10 रिंगासो समाव राजु बसुमतारीया ओंखारलांबायमोन गावनि न' फारसे आरो सिफुं हटेलाव हाबदोंमोन जेराव माखासे सुबुंफोरा बेयाव जौ लोंगासिनो दंखायोमोन बेयावनो बिसोरनि गेजेराव माबा मोनसे खोथाखौ लानानै दावराव दावसि जादोंमोन दावराव दावसि जोबनायनि उनाव राजु बसुमतारीया गावनि न' फारसे ओंखारलांबायमोन नाथाय बेनि उननिफ्रायनो गोमानानै दंमोन बिथाङा अखानायैसो बिथांनि गोथै देहाखौ साइथिनगुरिनि लामानिफ्राय मोननो हादों गोथै देहाखौ मोननायनि उनाव बे जाथाया बुथारनाय जाथाय होननानै न'खरनि आरो ओनसोलनि सुबुंफोरा सन्देह खालामो मानोना राजु बसुमतारीनि खर'नि उनाव गोबौ सिखाजों दाननायनि सिन दंमोन लोगोसे मोखाङावबो गोबां जोखोम दंमोन बेनि उनावनो पुलिसनो खौरां होनायाव पुलिसा नायबिजिरनानै बे दायाव साथामखौ हमबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों हमजानाय साथामनि मुङा फारियै अमृत सरकार आशिष मदक आरो सन्जय शाह होननानै मिथिनो मोननाय जादों गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि 30थि थैनाय सानखौ फालिदों चिरां जिल्ला बासुगावनि गयबारियाव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी पार्कआव जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि थैनाय सानखौ फालिदों जेराव BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो नुजाथिदों आरो जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गोसोखांथि पार्कखौ फोसाबनो थाखाय ग्रेड 4नि सासे साख्रियाव थिसनदों गोनांथि जायोब्ला इयुनाव फिन आरोबाव सासे बावखौ थिसनबावगोन होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि बिसि आरो फिसाजोआ साख्रि मावखायो बेनिखायनो बिथांमोननो रिहेबिलिटेसननि गोनांथि गैया होननानैबो बुंथियो जोहोलाव सोमब्ला बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो आरो बिथांमोननि सोमावसारनायावनो जों बेसिम सौफैदों बेनिखायनो बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिखौ जों बावनो हाया होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा ओजोंहाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि 30थि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदियैनो उदखारि बेरेखा सानखौ चिरां जिल्ला बासुगावनि गयबारियाव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी पार्कआव फालियो हाबाफारि बायदि फुंबिलिनि आरजखौ जागायनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारिया बेनि उनाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि सावगारियाव बिबारजों मान बावजेनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनिनो आंगो बिसि मुस्रिमा भानुमति बसुमतारीया बेबायदिनो हाबाफारि बायदियै मावलाङो बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरिजों लोगोसे एबसुनि सोद्रोमाफ्रा बाहागो लायो लोगोसेनो UPPLनि माखासे दैदेनगिरिफ्राबो बेयाव बाहागो लायो हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों जिउ खोमानांनाय फुंखा बसुमतारीनि न'आव गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा नुजाथिहैदों बेनि मादाव अल आसाम ट्राइबेल संघ BTC कोअर्डिनेशन कमिटिनि दैदेनगिरिफ्रा नुजाथिहैदों लोगोसे गुबुन गुबुन आफादजों लोगोसे दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो नुजाथिहैदों फुंखा बसुमतारीखौ इनायै गावथारनायनि थाखाय आथियाबारि फरेस्ट रेन्जनि रेन्जारजों लोगोसे जायफोर गुलि गावनायाव लोब्बा दंमोन बिसोरखौ सासपेन्ड खालामनांगौ होननानै दाबि खालामो दावराव देख्रेब नार्जारिया आरो न'खरनि सोद्रोमाफोरनो 1 कौटि रां खहा सुफुंनो होनो नांगौ होननानैबो सोरखारनिसिम दाबि खालामो हाग्रा बिफाननि मावथिफोरा बर' सुबुंखौ गावथारनाया बे गिबि खेब नङा सिगांनिफ्रायनो बिदि खालामबोदों जेरै थांनाय 2022 मायथाइयाव गियानपुरनि हेमन्त नार्जारिखौ गावथारदों न' लुनो थाखाय हाग्रा बिफाननि सोद्रोमाजों सावरायनानै थुख्रासे दंफां लानानै फैनायावनो NGOनि सोद्रोमाफोरा हाग्रा बिफाननि सिलाइखौ लानानैनो हेमन्त नार्जारिखौ गावथारदोंमोन नाथाय बेनि सायाव दासिमबो जेबो बिसार जायाखै न'खरा मा थासारियाव दं बेखौबो BTCनि रावबो दैदेनगिरिफ्रा थांनानै खौरां लाहैयाखै होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो पाग्लादियायावबो बर' सुबुंखौ गावथारदोंमोन नाथाय बर' सुबुंखौ गावथारनो थाखाय हाग्रा बिफाननो सोर गोहो होखो होननानै सोंथि खालामो जेराव 17 फेब्रुवारियाव रुनिकाटा अफिसाव गुबुन हारिनिया हाबनानै अर सावनानै होदोंमोन गारि मटर अर सावनानै होनायजों लोगोसे हाथियारखौ लानानै थांदोंमोन नाथाय बेनि हेंथा हाग्रा बिफाना जेबो राहा लानो हायाखै होननानै बुंथियो बिथाङा फुंखा बसुमतारीखौ गावथारनाय जाथायखौ लानानै रायजो राजाया धरना होनायाव जयैनो ओंखारलायनो नांगौ होननानैबो बुंथियो बिनि थाखायबो रायजो राजाफोरनिसिम खावलायो आरो
जाथायखौ लानानै नखरनिया सेरफांगुरि पुलिस थानायाव एफआइआर होबाय बिजिरनाय होनायाव जोंबो मदद होगोन होननानै फोरमायथियो दावराव देखायफ नार्जारिया ओजोंहाय जाथायखौ लानानै बिटिसिनि हाग्रा बिफाननि EM जेम्स बसुमतारी बिथाङा बुंथियोदि जायखिजाया हाग्रा ओनसोलाव हाबनायनि सिगां फरेस्ट रेन्जनियाव गनायथि लायालासे जाहाथे रावबो हाबा बेनि थाखाय खावलायो बेयाव हाग्रा बिफाननि आरो रायजो राजानि जेबो दाय गैया बेनिखायनो दावराव दावसि जानांगौनि जेबो गोनांथि गैया होननानैबो बुंथियो रायमना हाग्रा ओनसोला हादरारि हाग्रा ओनसोल बेनिखायनो बेखौ रैखाथि होनाया हाग्रा बिफाननि बिबान होननानै बुंथियो हाग्रानि दंफां दाननो थाखाय फुंखा बसुमतारी मोनहा हाग्रायाव हाबदोंमोन बेयावनो हाग्रा बिफाननिजों मोगा मोगि जानायाव गावलायलायदों गिबियाव बिसोरनिफ्रायनो गुलिखौ गावग्रोदों उनाव हाग्रा बिफाना गावसोरनि रैखाथिनि थाखाय गुलि गावनो गोनां जादों जायजों फुंखा बसुमतारीया थैदों होननानै आंनिसिम खौरां सौफैदों होननानै फोरमायथियो जेम्स बसुमतारीया ओजोंहाय जेम्स बसुमतारीया बेबायदि बुंनायखौ लानानै अल आसाम ट्राइबेल संघ BTC कोअर्डिनेशन कमिटिनिफ्रायबो सोंखारियो हाग्रा बिफाना फुंखा बसुमतारीनि सायाव नंखाय दाय जाबसिननानै बेबायदि गावथारदों होननानै अजदखौ होयो बिथांमोनहा साननि समावनो रां सेख'नाय जाथाय 5,40,000 बेंकनिफ्राय बख'नानैल' लानानै फैदोंमोन सासे सुबुङा बेयावनो मटर साइकेलजों फैनाय सानै दुथाङा रांखौ सेख'नानै लानानै खारदों बजालि जिल्लानि पाठशालायाव जानो मोन्दों बे जाथाया पाठशालायाव थानाय HDFC बेंकनिफ्राय 5,40,000 नोगोद रांखौ बख'नानै लानानै फैदोंमोन सासे सुबुङा बेयावनो बख'नानै लानानै फैनायनि उनावनो अदेबानि लोगो लोगोनो मटर साइकेलजों फैनाय सानै दुथाङा फैनानै रां थानाय बेगखौ सेख'नानै लानानै खारलाङो बे जाथाया CCTV केमेरायाव सेबखांजादों नाथाय बे जाथायाव दासिमबो रावबो दायनिगिरिखौनो एरेस्ट खालामनाय जायाखै गंनै ट्राकनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव जायगायावनो ड्राइभारजों लोगोसे हेन्डिमेना जिउ खोमानो गोनां जादों नेशनेल हाइवे 27 आव जानो मोन्दों बे जाथाया गुवाहाटीनि बेतकुसियाव जानो मोन्दों बे जाथाया जाय जाथायाव सानैया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों WB57E5507 नाम्बार प्लेट थानाय गंसे ट्राकआ कन्ट्रल लस जानानै दिदोमै थानाय गुबुन गंसे ट्राकआव गोख्रोङै सौख्रांहैदों जायजों कन्ट्रल गोमानाय ट्राकनि ड्राइभारजों लोगोसे हेन्डिमेना जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो बे जाथायाव ट्राकनि सिगांनि बाहागो अदेबानि मोखांनि बाहागोखौ थेर बेथेर जानायखौबो नुनो मोननाय जादों नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ फिन नोंथांमोननि थाखाय अफार लानानै फैदों अफारा 10 जुलाइनिफ्राय जागायबाय आरो 15 आगस्तसिम थागोन अफारफोरा जाहैबाय 9,999 रां होग्रोनानैनो मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोब्ला गंसे सिलिं फेनबो नोंथांमोनहा मोननो हागोन गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ गोदानजों सोलायोबा 1,000 रां केशबेक नोंथांमोनहा मोननो हागोन 3 बोसोरनि वारेन्टिबो नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोबा बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रलबो नोंथांमोनहा मोननो हागोन गोरलैयैनो फाइनान्सआव मटर साइकेल बा स्कुटिखौ लानो हागोन ल' रेटआवनो नोंथांमोनहा इन्टारेस्टखौ मोननो हागोन आरो स्पेशल केशबेकबो होनाय जादों SP 160 बे मटर साइकेलखौ बायोबा नोंथांमोनहा 10,000 रांसिम केशबेक मोननो हागोन आरो शाइन 100खौ बायोबा नोंथांमोनहा 5,000 रांसिम केशबेकबो मोननो हागोन नोंथांमोना जुदि बे अफारनि खाबुखौ लानो सानोबा थाबैनो MMH अट' हन्डा श'रुमजों कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे जानबुं नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होनाय जाबाय आरो डिटेल्स एड्रेसखौबो स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों